खान्थाल ओंख्रि संदो बेयावनो लाङा जानो बिदिनो दखलायाव लानायखौनो लाहैयासैबा मा जागोन बेलाय चिकेन एवदों थुङा नै गाइस जों दानिया हाग्रामा नायनो थांदों आब'मोननि गामियाव हाग्रामा फैदोंनो गथ' लालायना नायनो थांनि आंबो बिहावसोखौ जाबिनदो बिहाव जायोथ' आरो बिहामजोसो जाजोबो जोंनि बिहावनि लोगो नालाय Hey guys, Kulumbai. नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय जों दानिया आदै हाग्रामा महिलारिखौ नायनो थांदों बाङाइमान माबायसा बेयो नुफेराखैनो खनसेबो ओंखायनो फैदों होनलायबाय आरो BPF जिंदाबाद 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 Thank you. Kun sana karena mini besar wah mini bela bayi bicara eh setelah ini masih kita betul di house betul The Mohila Mutina self help group there. There, there's a nice Hawaii after this year. There, gaswinwbw sih goजोननाय थाबाय दाना बिफोरनि लाखिगोन जोंना फैगौ फिसाफोरखौ लानानै सावरायनानै गेजेराव आरो बे फैगौ बैसागुखौ बरायनानै गासैनोबो आंनि सानफ्रोमबो होदों नामखौबो खोनासंबाय निस्सय नुदोंना नुवाखैसो देरहाखाबाय जोंना पार्टिया देरहाखायो ओंखायनो सोंला खायसे खायसे जेनग्रा पार्टिजोंबो थायो नालाय दा नोंस्रा देरहाग्रा पार्टिजों थानोबाथ' जोंनो जाहैबाय बिफेबानो देरहाखानायखा देरहाखानाय आरोबाव उदालगुरिनाबो बिराद मोजां उदालगुरियावबो जों देरहागोन एबाराव बिपिएफ हान्जाया सानै एमपि दिल्लीयाव दैथायहरनो हागौमोन सानै एमपि थाबाय होनबाथाय आरो जोंनि होमबालाय जाबाय दे फोजोबसै नङा होमबा आपनालोकथ' एखेबा समस्याथ' बिदि रास्ता लागे दालां लागे आरो बै गाइड फाइडखौ दिले भालो হ্যাঁ Udah alasnya lah. Bawa sama Ciko. Oh ya alasnya sang kedua. Apa baik dia nang lupa. Kan udah dengar. Nih guys, जों दानिया हाग्रामाखौ नायना फैखांनानै दानिया जों खाना जालायनोसै दाउ बेदरजों दाउदै दाउ बेदरजों आलु ओमफ्राय दाउदै आलासिनि न'आव फैदों नालाय गोथाव संना जालांसै दानिया आङो अर रेडि खालामबाय बायजोआव बिसोरथ' जाया नालाय खोन्थानांगोन ना बाङाइमान आं हारसिं जाजोबलांसै हारसिं नङाना बिन्दाबो दं बिन्दाजों आंजों जानोसै इसानि न' खाथिनि आबु माने आबै होनो बर'आव दैबा खर'आव थैयाखै नोंजों सोर मानो बुजानो गोसा गोसा बुनो दाउदैखौ रुखानानै लानोसै दै गुदुं फुदुंनाय बाजिनो दाउदैया जाहैबाय गासै दोमोरदै दैबा जों बाबु आं बिनितानि थाखाय
रुखानानै लाबाय जोंहा बिनि थाखाय आं भिडिअखौ लानो होदोंमोन भिडिअ लानाय जायैनि आं गोब्रामबाय बाङायमोन गोदौबाय नै जानोसैयानो मोननोसै दाउदैया फाइनालि जाबाय जोंना दाउदैया दानिया आं बोखांनोसै दाउदैखौ बोखांनानै दाउनि गांखौ फुनोसै आङो दानिया आङो दाउखौ हराव खाथाबना दोननायखौ खेवनो नाजागासिनो आरोना ओरैबायसा गोरा खानानै दोनदोंमोन माने दाउखौ हास'नोनो हायाखैमोन सेखाजोबाबो गलांजानो गिनानै गलांबा आरो मोनजागागोन ना बेदरखौ बेनि थाखायनो बाङाय मोजाङै खाना दोनखादोंमोन आं जानायनि खोथा दं नालाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर फुल वाट्स नायनानै हो नैबे ममिलाहारिनि भिडिअखौ गासिबो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर गां फुनानै लानोसै आं दानिया दाउनिखौ दानिया आं दाउखौ हांनानै सावफ्रामना लानोसै जानो गोथाव जानायनि थाखाय ओरैबाबोथ' लकेल बेदरा गोथाव जाखायो थेवब्लाबो सुपार गोथाव जाबावनायनि थाखाय बाङायमान हांनानै लाबाय आं दाउखौ माबोरै सावलायगोन दा बुद्धि गैया एख' बिमानि सायाव जायोमोन नालाय रोङाबाबो देन्जार नै दानिया गोदानोसै जानोब्ला मावनानैब्लाबो जानांगोन बरिया मेजेम जादोलै दाउआ ओइ आब' जोंनाव फैनानैसो मोनजादों नामा दिनै नोंसोरावनो जाना थांसै बासो नांनायखौ नङालाय दाउदै दं खोमा दाउदै दं खोमालै सिङाव ओइ चिकेन बानाय जाबायानोथ' अ दे चिकेन बानायनो दालाय नोंबो जानो आं जाया नोंसोर बानायनो दा इलाय चिकेन नङा माथो दे ललिपप चिकेन ललिपप जोंहानो सादि नालाय जाया एथ' नायदों होनना होबाय था दिंखिया रोङालै बेखायनोथ' दाउखौ एसे सिफायनानैबाबो माबानानै लाखानांगोन ना नै बेथिंजाय आरो जोंहाबो खान्थाल हानदोंमोन खान्थालजों आलु ओंख्रि संनो नागिरदों सैत दानाव लायनो खान्थाल ओंख्रि जानांगौ सजना ओंख्रि जानांगौ बेनिखायनो खान्थालजों आलुजों ओंख्रि संनोसै दिनै जानोसै गोथावनो खान्थालखौ दानबाय दानिया बिगुरखौ दाननानै लाबाय बेथिंजाय आरो बाबुआ बिमानि खान्थाल दाननायखौ भिडिअ बानायनानै लागासिनो आरोना सोर सोर सैत दानाव खान्थाल ओंख्रि जाखो गासिबो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर सोर सोर जाखो देग्लाय बोसोराव खान्थाल मुसिनाय ओंख्रि दानिया थावबो होबाय गुदुं जाबाय संनोसै नै संनोसै आनैया नै दाउदै एवदो दानिया आं दहाय रुनाय दाउदैखौ एवग्रोनानै लानोसै जानायाव मोजां जानाय बायसा दाउदैया बाङाय गाज्रि जादोंमोन आरो बेनिखायनो दाउदैखौ आङो एवफिनबावबाय आरो बोखांबाय एबार आरो बेदरखौ एवनायनि सिगां आलुखौ एवग्रोनानै लानोसै आङो
आलुआबो जानोसै जाबाय। दानिया आलुखौ बोखांनानै लाग्रोनोसै। दानिया दाउ बेदर एवनायनि फाला पियासजों आलुजों आङो एवग्रोनानै लानोसै। बेनि उनाव दाउखौ एवनोसै। नोंथांमोना आंनि संनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आं बेदरखौबो होग्रोनानै लाबाय। बेनिफ्राय दानिया आं एवगासिनो दं बेदरखौ। नोंथांमोना नुगासिनो दं आंनि बेदर एवनायखौ। गोथाव जागोन ना जाया नायबाय थाबानो जाबाय आंनि बेदर संनायखौ। नोंथांमोनहा बैथिंजाय आरो जोंहा रायजो राजा बिथांमोना साहा लोंनो रेडि जागासिनो दं। सानजौफुनि साहा लोंहांदों। बेथिंजाय जोंहा आबौआ खान्थालजों आलु ओंख्रि संदोंमोन। बेखौ लुस्रायनानै लानानै फैबाय। बेथिंजाय आबौआ संगासिनो आरोना बे न' सिङावहाय। आं बायजोआव संदों। जागायनायावनो आंनि बेदरखौ गोथाव जाबाय नै याम्मि याम्मि। नोंथांमोना लुगैलायबाय जानो हागौ नायनानै आंनि बेदरखौ नुनानै। बेदराबो मोननोसै दानिया आंनिया। आं नोंथांमोनजों दा जानायाव देखायनोसै मोननायालागै देखायथ'लिया। बेखौ आरो आलु बाथोन बानायगोन। नाफ्लेनोसै नै आं दानिया बेखौ। फाइनेलि नै दानिया जानोसै जों खान्थाल ओंख्रि। खान्थालजों आलु, दाउदै, पापर एवनाय, आलुजों दाउ, आलु बाथोन। बेखिनियानो आरोना दिनैनि खायद'आ जोंना। जानो थाखाय रेडि जाबायानो आं। सासेयाथ' जागासिनो जोंहा। नै आरो जोंहा बाबुआ दाउदै जाफादोंमोन जोंजों। बेदर जाया आरोना बाबुआबो थेवब्लाबो दाउदै जायो। मा ओंख्रि खोन्था? खान्थाल आलु ओंख्रै, पापर एवनाय, आलु ओमफ्राय दाउजों आलु भाजा, ओमफ्राय दाउदै, आलु बाथोन भाजा। जादो जानोसै आंबो। बेदर जोबलाय लांबाय दासो सोलाबाखैमोन। आंबो ओंखाम जानायाव बेस्थ'मोन। केमेरामेना आंसो केमेरामेनमोन। आयौदो केमेरामेन। जाखांनानै एबारो लेग पिस दाउनि आथिं एवदों थोंनै। दा आं खाथियाव थांनो हाला बेदर जानो गिदों। बेदरखौ खोन्थिनो हानाय नंला आरो आं। एवखादोंआनो थगायाखै। नुथारा माने बोबाबो साराय गोजा बायदिसो नुदों। नै एवग्रायानोबा गिनानै खारहां। बेखिनियावनो आंनि भिडिअ'खौ दोनथ'नोसै लोगोफोर। भिडिअ'आ जोबोद गोलाव जाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायदोंब्ला गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय। थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ अल। बेखिनि भिडिअ'खौ आं माने बानायथ'ला होनना सानदोंमोन, नाथाय जोंहा आब'आ भिडिअ'खौ बानायनानै होबाय। बेनि थाखाय बेखौबो एड खालामनानै होबाय। लाभ इउ।